दिनै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि रुंसारि सान, थैनाय सान, बेखौ फालिनो थाखाय जोङो बिटिसि सरखार हिसाबै आखायाव लादों। आरो इतिमধ্যे जोङो जयैनो खौसेयैनो जेसेबां दल संगठन दङ, जोङो खौसेयैनो जयैनो बिबार बावखांबाय। आरो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खाथियाव जों बयबो समान एखे। बिनि प्रिन्सिपाल, बिनि आइडिअल'जि, आदर्श, निथि बेफोरखौ लानानैनो जोङो दिनैसिमबो जुजिगासिनो दं। आरो बिटिसि, दिनै बिटिसिआव जिखिनि परिबेस फैदों, जिखिनि जौगाखांदों, बियो गासिबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे जोंना प्रेमसिं ब्रह्म थाबाय, सिलाराम बसुमतारि थाबाय, बालिराम बर' थाबाय, ओजों गारलाबाथा बसुमतारि थाबाय, ओजों देब'नाथ मुसाहारि, सोमला दा, बिथांमोननि बे आदर्श निथिखौ लानानै खामानि मावबोनायावनो दिनै बिटिसिआ बे फरजायाव फैदों। आरो बिथांमोननि बे आदर्श निथिखौ जों मालाबाबो बावनो हाया। दिनै जों बयबो समान एखे। सोरबा दलखौ बेलेग खालामदों जानो हागौ, सोरबा आबसु लिडार जानो हागौ, सोरबा साहित्य सभा लिडार जानो हागौ, सोरबा ब्रह्मनि लिडार जानो हागौ, सोरबा बाथौनि लिडार जानो हागौ, सोरबा सतसंगनि लिडार जानो हागौ, बा सोरबा आबोबनि लिडार जानो हागौ। बयबो जोङो बड'फानि खाथियाव खौसे आरो खौसेयैनो थालांनो हागोन। आदर्श मावनायनि आदर्श निथिफ्रा राजनितिक पार्टि बा बेलेग बेलेग अर्गेनाइजेसननि आदर्श निथिफ्रा मावलांनाया आलदा आलदा जानो हागौ लामाया, खिन्थु जोङो थांखिया मोनसेयानो जे जोङो बर'खौ गेरेमसा हारि दानाय, बेनो जोंना आसल निथिया आरो आसल आदर्शआ। बर'खौ गेरेमसा हारि दानांगौ, बे आदर्श निथिखौ लानानैनो जों दिनैसिमबो खामानि मावगासिनो दं आरो मावलांगोन। आरो बेवहाय खालि बर'ल' नङा, गासिबो जाथि जन'गस्थिनि दैदेनगिरिफोरखौ आं नुनो मोनदों। दिनै जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु डेथ एनिभार्सारि, बेखौ बयबो बिबार बावनो होननानै बेवहाय बयबो फैदों। बेनि थाखाय आङो बयखौबो गोजोननाय बावहरबाय। आरो फैगौ समफ्रावबो जोङो खौसेयैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे जेसेबां मुंख्लं जालांनाय जोंनि जोहोलाव जोहोलावजोफोर, बिथांमोनखौ समानैनो सनमान होलांबाय थागोन होननानै आङो आसा खालामदों आरो जों खालामलांगोन। सार, बड'फानि नांगोन थांगोन।